खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय धुबुरीयाव स्कर्पिय' काराव मोसौ लांबाय थानाय सानै मोसौ सालान हरग्रा फालांगिरिखौ हमदों। आथिखालाव बांलादेश फारसे मोसौ सालान हरग्रा फालांगिरिफोरखौ हमनाय जाथाया बारानिफ्राय बारासिन बांबोगासिनो। थिग बेबादिनो धुबुरीयाव फिन सानै मोसौ सालान हरग्रा फालांगिरिखौ हमो। धुबुरी पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों धुबुरी जिल्लानि मथारजार ओनसोलनिफ्राय गंसे स्कर्पिय' काराव मोसौ लांबाय थानाय सानै मोसौ सालान हरग्रा फालांगिरिखौ हमो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे काराव गासै माबा मोसौफोर दंमोन। बे मोसौ सालान हरग्राफोरखौ एमडी हुसैन आली आरो एमडी सुरेश आली होनना सिनायथिनाय जादों। नैथियाव दङ UPPL हाग्रामा महिलारिनि हेंथायै मानहानि केस होदों। बिटिसिआव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै दोंहाव बार बारगासिनो। थिग बेबादिनो क'क्राझाराव थानाय UPPL नि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव UPPL नि नेहाथारि आरो बुंथिगिरि उइलसन हास'दाया बुङो दि PPF नि आफादगिरि आरो BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो PPF नि IT सेलआ लान्थ्रियै UPPL हान्जानि आफादगिरि प्रमद बर'नि हेंथायै गाज्रि फोसावगासिनो दं। हाग्रामाया गोबां रायजो राजाफोरनि सिगाङाव प्रमद बर' आरो बिनि बिसिनि सोमोन्दै गाज्रि सावरायदों, लोगोसे फोरमान गैयै नंखाय गोसोआवनो सानखांना अजद गोनां बिबुंथिजों प्रमद बर'खौ लाजि फोनांनो सानदों। बेनि अनगायैबो BPF नि IT सेल थामहिनबा नंखाय एकाउन्ट खुलिनानै प्रमद बर'नि हेंथायै समाजारि बिजोङाव जानला मानला फोसावनायाव प्रमद बर'आ क'क्राझार जिल्ला चिफ जास्टिस बिजिरसालियाव गसर थिसनो। थामथियाव दङ सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि देहायाव कर'ना पजिटिभ। कर'ना भाइरासनि गोसारनाया सानसेनि उनाव सानसे गिख्रंथाव महर लागासिनो। गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायबो सन्देरगासिनो। थिग बेबादिनो सनितपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि मानवेन्द्र प्रताप सिंहनि देहायाव गिख्रंथाव बेरामनि पजिटिभ मोनदों। बेनि सिगां बिथांनि आंगो बिसि आरो फिसाज्लानि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लायाव गोदानै गासै सा 64 सुबुंफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। ब्रैथियाव दङ हिन्दुस्तानी फावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआ सासपेन्ड जाबाय। बिग बसनि कन्टेस्टेन्ट हिन्दुस्तानी फावआ बे साननैसो मोनसे जाहोननि थाखाय खौरां बिजोङाव जायगा आवग्रिनो हादों। हिन्दुस्तानी फावआ गावनि भेरिफाइड जानाय इन्स्टाग्राम एकाउन्टआव धोरोमखौ लानानै मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बे भिडिअआ भाइरेल जानाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरा बिथांनि एकाउन्टखौ रिपर्ट होदों, जायनि जाहोनाव बिथांनि एकाउन्टखौ सासपेन्ड खालामनाय जायो। बिथांनि एकाउन्टआ सासपेन्ड जानाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा रंजानाय फोरमायदों। बाथियाव दङ बारग' MCLA आब्दुल आली मण्डलआ BPF हान्जानिफ्राय ओंखारबाय। BTCआव थांनाय 4 एप्रिल खालारखालि खुंजानो गोनां बिसायख'थिखौ हादर नाङै गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखायनो खुंनो हायाखै। बे समावनो 7 नं फकिराग्राम बियाबनि BPF नि बारग' MCLA आब्दुल आली मण्डलआ BPF हान्जानिफ्राय ओंखारो। बिथांनि ओंखारनायनि जाहोनानो जाबाय BPFआ थांनाय गोलाव समाव बिथांमोननो माखासे फोथायजाथाव खोथा होदोंमोन, जेराव सा 4 MCLA आ बिथांनि नाजानायाव BPFआव हाबदोंमोन, नाथाय बिथांमोना खोथा होनानै थगायबाय होनना बुंथियो। बेनिखायनो BPFनिफ्राय ओंखारनो गोनां जायो होननानैबो फोरमायो बिथां बारग' MCLA आब्दुल आली मण्डलआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।